लोगोफोर खुलुमबाय आंनि एसपि ब्लगाव थाबाय लोगोफोर दिनै गोदान भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ आंजों लोगोसे नायलांसै लोगोफोर बेखौ हानानै लाग्रोजोबसै आरो लोगोफोर गासिबो बिदासो होगोन नै फुजाखौ बेयाव हैदो दाना गोजौआव हो मोननैल'खासोबा मा बोर बिहोखाय बिदाया बाबाव खुलुमबाय मा होनदो टिउसनसो होनो जाबोनोसै लोगोफोर ओमफ्राय जोंहा लोगोफोर भिडिअ